BPF नि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा हयथ' नोंथांमोना सोलिबाय थानाय बे BTC नि अबस्था नोंथांमोना मिन्थिखागौ जानांगौ ना। सिगाङाव जोंहा 2003 आव जेला BTC सुक्ति जादोंमोन होनब्ला जोंहा गोबां माखासे पावारफोर मोनदोंमोन नङा होनब्ला। दा जोंहा खिन्थु नैबे 2020 आव जानाय बे BTR एकर्डनि गेजेरजोंहाय जोंनि बै मोनखानाय क्षमताफोरा जोंहा लासैनो थांफिनगासिनो दं। दा बुंनो थाङोब्ला जोंहा BTC आ अलखदनि समाव बिनिखायनो दिनै जों बयबो BTC खौ बासायनांगौ, BTC जोंनि बे हाखौ बासायनांगौ, BTC खौ मा होनो BTC नि पावारफोरखौ जोंहा लाबोफिननांगौ होननानैहाय बयबो रायजो राजा नोंथांमोना ओंखारबोदों नङा होनब्ला BTC खौ बासायनो होननानै। दिनैहाय बे BTC खौ बासायनांगौब्ला नोंथां रायजो राजाफोराल' बेहाय बाहागो लाब्ला जानाय नङा। जों बायदि उन्दै उन्दै लाइमोन जाखांनाय लाइमोनफोराबो दिनैहाय BTC खौ बासायनो होननानै जों दिनै खौसे जानानैहाय ओंखारबोदों आरो। जिहेतु जोङो सिगाङाव स्टुडेन्ट हिसाबै जोङो एबसुआवनो दंबाय थायोमोन। बे समाव जों प्रमद बर' साराहाय परिबर्तन सरकार लाबोगोन, परिबर्तन सोलायनाय लाबोगोन होननानै बुंनायाव जों एसेब्लाबो गोसोआव जों माबा मोनसे गोदान मोनसे मोनगोन, जेनेबा जोंनि BTC नि पावारफोरा बांनायनिफ्राय बांसिन बावसिगोन, आरोबाव जोंनि क्षमताफोरा बारायसिगोन होननायाव जोङो साननानैहाय जों गोबां मिजिं लानानै जों प्रमद बर' सारखौ जों हेल्प खालामबोदोंमोन ना, सापर्ट खालामबोदोंमोन। खिन्थु जों दिनैहाय 4 बोसोराव दासिमाव प्रेक्टिकेलि नुबाय बिथाङा दिनैसिम जेबो मोनसेबो जेनेबा डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै, जों बेखौ नुखाबाय बयबो। बेनिखायनो जों दिनैहाय जोंनि हारिखौ जाथिखौ बासायफिननोब्ला, फोथांनानै लाखिफिननोब्ला जोङो दिनैहाय नोंथांमोनजों लोगोसे समान समान जों बायदि फरायफुनाय स्टुडेन्टफोराबो जोङो दिनै ओरैनो थानो सानाखै। जोङो रायलायबाय थादों बिदिनो गोबां जोंनि BTC नि अबस्थाया मोजां नङा, जोंहा जोंनि BTC नि पावारखौ लाबोफिननांगौ होननानै जों गोबां रायलायबाय थादों। खिन्थु जोङो दिनैहाय बेबायदि सिं सिं रायलायबाय थानानैल' मा जानोना आयंमोन, जोङो फिल्डआव ओंखारनानैथ' खामानि मावनांगोन ना। बेनि थाखायनो जोङो दिनैहाय हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF हान्जाया जोंखौ दिनै खाबु होदों मावनानै जेनेबा सोलोंनानै लानो थाखाय आरोना। जिहेतु जोंहा जोंनि नेक्स्ट जेनेरेसनावहाय BTC खौ जोंनो बासायनानै नोंसोरनो बासायनानै लाखिनांगौ होननानै जोंखौ दिनै सोलोंनो खाबु होदों आरो। ओंखायनो जोंखौ दिनैहाय सिनियर व्यक्तिफोरजों दिनै ओंखारफानानै जोंखौ दिनैहाय सोलोंनो थाखाय खाबु होदों। आरो जों बिथांमोनजों ओंखारफानानैनो गामि गामि जोङो जा एसे मिन्थिगौ जोङो बेखौ दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों आरो। नोंथांमोना साननो हागौ जेनेबा बिसोर फरायफुबाय थानाय स्टुडेन्टफोरालाय मानोथो बेबायदि पार्टियावहाय ओंखारनानै जेनेबा पार्टियाव ओंखारलायखो, मानो पार्टियाव हाबखो साननांगौ। माबा मोनसे लाबालाबनि थाखाय ओंखारदों नामा बेबायदि कुइसनबो जानो हागौ। खिन्थु मादैमोन दिनैहाय जोंना मोनसेल' जोंनि उद्देश्यआ बेनोखि जोंहा जोंनि BTC खौ जों बासायनानै लाखिनांगौ, जोंनि बै गोमानो थांनाय पावारफोरखौ जोंहा लाबोफिननांगौ। जेनेब्ला नै सासे लेखा गोरों व्यक्तियाथ' जोंहा जेनेबा गोबां साननो हानाय गोहो दंखायो नङा होनब्ला। सोरनिबा गोदै गोदै रावावखि जों फुस्लायजानाय नङा, माबा मोनसे होगोन माबा मोनसे मोनगोन होननानैथ' जोंखौ जों रावनिबो खोथायाव जों जेनेबा फुस्लायजाया। बबेया राइट बबेया रं जों बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजोंसो बबेया सैथो आरो बबेया इयुननि थाखाय जेनेबा जोंनि थाखाय जेनेबा जाथिखौ नायगोन, बेबायदि पार्टिखौसो जों दिनैहाय सापर्ट खालामगोन होननानै जों दिनैहाय ओंखारबोदों। आरो जों दा नुनायखिनियाव जों एकमात्र BPF हान्जायाल' दिनैहाय जेनेबा बेबायदि इयुननि भबिष्यतनि खोथा सानो होननानै जोङो दिनैहाय मिन्थिनो मोनदों होनब्ला एकमात्र BPF हान्जायाल' जों होननानै दिनै बेखौ जों रोखायै फोरमान मोनदों आरोखि ना। आरो जोंहा दिनै नै स्टुडेन्ट हिसाबै जोङो दिनैहाय जेनेबा माखासे जाथिनि खोथा जों बुंगासिनो दं। जोङो बे हिसाबै जों आं दिनै एबसुखौ बुंनांगौनि जेनेबा बायद'था जानानै फैबाय, बुंनो सानाखैब्लाबो जोङो दिनैहाय जों बायदि फरायसाफोरा दिनै बर' फरायसा आफाद थाखानानै जों एबसुआवनो थानानै जेनेबा जाथिनि थाखाय मावनो हायोमोन, जाथिनि खोथा बुंनो हायोमोन। खिन्थु दिनै बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैहाय जेनेब्ला बयनिबो साना लाबायनो, गासैनिबो समान साना लाबायनो दिनैहाय नै बैयाव दरं उदालगुरियावहाय दिलीप सयखिया बिथांनो BJPनि बिजाथिनो भट बिनानै होबाय होनब्ला बिथांमोना डाइरेक्टलि BJPनोसो भट बिनानै होबाय होनबा बे BJPनि बे बिजाथिया देरहानानै दिल्लीयाव थांला पार्लियामेन्टआव जों बर'फोरनि जौगानायनिथ' मोनसेबो खोथाखौनो बुंनायानो नंखायाना रायजोफोर होनब्ला। बेनिखायनो नोंथांमोनहाबो जिहेतु दा मिन्थिबाय थाखाबाय जोंनि BTCनि अबस्थाया मा जानो थांगासिनो। बेनिखायनो आरो नै जोंहा BPF दैदेननाय समावहाय जोंहा नै CSB बर्ड दंमोन, साख्रिफोरबो होनो हायोमोन 3rd ग्रेड 4th ग्रेडनि। बेहायनो जेनेब्ला जों मोनाखैब्लाबो जोंनि बर' मानसि जोंनि बे BTCनि मानसियानो मोननानै जेनेबा जोंहा BTCआवहाय जेनेबा एसेब्लाबो जौगाखांनाया जोंहा बै समफोराव जादोंमोन। आरो प्रमद बर'नि जेनेबा बै BTR एकर्ड जानायावहाय बिथाङा माखासे एग्रिमेन्टफोर खालामदोंमोन ना, जिहेतु मा होनो मा होनोमोनलाय मा होनो UN ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बानायनो बुंदोंमोन बिथाङा। बै एग्रिमेन्टआव BTR खौ जेला मोनदोंमोन
आरो NIT लाबोनो होनदोंमोन बिथाङा आरो बै माबायाव दांथलावहाय बेहायबो रेलवे कोच फेक्टरि बानायनो होनदोंमोन आरो माखासे स्पर्ट्स इउनिभारसिटि खालामनो होनदोंमोन दा दिनैहाय आरो बिदिनो गोबां माखासे जेनेबा बिदिनो एग्रिमेन्टफोर दंमोन आरोना किन्तु दिनैहाय बै गासिबो बे BTR आव जेनेबा BTR सुक्ति जानायावहाय बै एग्रिमेन्ट जानाय जेनेबा जा एग्रिमेन्ट खालामदोंमोन बैसोर गासिबो मोनसे केन्सेल जाजोब्बाय आरो जों दिनैहाय बेखौ सोरनिबा बुंनायाव जों दिनै बुङाखै आरोना जों रोखायै बेखौ फोरमान मोननानैसो बुंदों आरो होनब्ला दा BTR रेकर्डआव मा थाबावखो आरो बेहाय जोंहा दंबावखायो जे माखासे गामि दानख'नाय आरो दाजाब सोसननायनि दिनै गामि सोसननायनि बाथ्रायाथ' गोजानावनोखा दाख्लैसो बै उल्टापानियाव 5 तारिख एप्रिलावहाय बिथांमोना इभिक्सन खालामबावदों गोदानै होनब्ला जोंनि बर' बिमाखौ बिथाङा जेनेब्ला माबायदि दुखु खैफोदाव खोलैबावदों आरोबाव गोदानै फिन खेबसेबाव बिथाङा होनदोंमोन बै समाव जेला एबसुआव थादोंमोन एबसुनि आफादगिरि जादोंमोन बे समाव गोबां होज्रिख्राव बाथ्रा बुंदोंमोन जे जोंनि बर' बिमाया रावबो थास' मैगं खानानै थास' आथिं खानानै फाननानै जानो गोनां जानाय नङा रावबो रसा नांनांनाय जानाय नङा बर' बिमानि मेगनावहाय मोदै लाबोआ होननानै होज्रिख्राव बुंदोंमोन बिथाङा नाथाय बिथाङा दिनैहाय गावनि सरकार खुंनाय समाव बिथाङा दिनै मानो बर' बिमानि मेगनाव मानो मोदै लाबोबावखो गाव सरकार सालायनाय लोगो लोगोनो बिथाङा मानो दिनैहाय इभिक्सन खालामबावखो जोंनि बर' बिमानि न'खौ मानो दिनै दानफायनानै जेनेबा न' बां माबानानै सिलिंखार खालामनानै होखो मानो बिदिथ' खालामनो नाङामोन ना बिथाङा एफाबां हारिनि होज्रिख्राव बाथ्रा बुंबोबाय जोंबो बिथांखौ एफाबां मोजां मोनबोबाय एबसुनि समाव बिथाङा जिबायदि खोथा बुंदोंमोन एबसुआव थानानै जों बिराद बिथांखौनो जेनेबा जाथिनि थाखाय जेनेबा एकदम सानग्रा सासे थार व्यक्ति जेनेबा भगबान बायदि मानिदोंमोन जों 100 फुट गोथौ हा जावनानै नायब्लाबो मा होनो जोंनि आबै आबौनि हारा मोनगोन होननानै बुंदोंमोन बै समाव बिथाङा होनब्ला बे हाया जोंनिसो होननानै बिथाङा बुंबाय थायोमोन किन्तु दिनै बे हायावनो मा बे हाखौनो दिनै रैखाथि होनो बिथाङा सिगांबोआखै दिनैहाय पार्टियाव ओंखारनानै बिथांनि खुंथाय गोहोआव थानाय समाव बेखायनो जों दिनै बिथांखौ जेबो बुजिनो आद्रा गैला मादैमोनहाबो बेखायनो जेबो गोनो गोथो साना लाबायनो गोसोआव बे जोंनि सिगाङावहाय जे BPF नि सरकारानो मोजाङै सालायबाय थाखादोंमोन बेखायनो मादैमोनहाबो गोसोआव जेबो गोनो गोथो साना लाबायनो बे BPF पार्टिखौनो आरोबाव भट होनानै देरहाहोफिनबानो जाबाय आरो जोंनि BTC नि बे गोमालांनो नागिरनाय पावारफोरखौ बासायनानै लाखिफिनबानो जाबाय दा बेखिनिखौ बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय।